फरायसा आफादनि बे गौथुमाव फैनानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। आं फनिन्द्र गयारी दासान्दि हायद्राबाद सेन्ट्रेल इउनिभारसिटियाव इक'नमिक्सनि प्रफेसार हिसाबै आङो साख्रि मावनानै दङ। आं बे जायगानिनो मानसि, उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय आहमाखा गामियाव जोनोम मोननाय, बेयावनो देरनाय, बेयावनो सोलोंथाइ लानानै देरनाय। बर' बिजोंजोंनो आं फरायदों। गामिनि एलपि स्कुलनिफ्राय क्लास 10सिम आंहा बर' मिडियामाव फरायदोंमोन आरो कलेजावबो हायार सेकेन्डारि BA सेकेन्ड इयारसिम आंहा बर' MIL दंमोन। सारा जिहेतु बर' बिजोंजों फरायनानै दिनै सासे माने जोंनि थाखाय मोनसे बिदिन्थि जाना थाबाय। दा खिन्थु बांसिन बिमा बिफाफोरखौ जों नुबाय जे बर' बिजों फरायबा बेबायदि गिदिर मानसि जानो हाया, बेनिखायनो बांसिनानो इंलिस मिडियामाव लांनाय खोनादों। बे बेलायाव बे खोथाया सैथो बाथ्रा, मोजां सोंथि। जों जेब्ला फरायोमोन फरायसा समाव, बै समावबो गोबां बिमा बिफाया बुंदोंमोन बर' मिडियामाव फरायनानै मा जानो, इंलिस रोङा, हारसा रोङा, मा साख्रि मोननो होननानै। जों बै समाव जोंखौबो बिराद खर' गुदुं खालामदोंमोन। अब्लाबो आंहा मोनसे फोथायनाय दंमोन, जायफ्रा आं दहायबो मिथिङाव बुंखांबाय, जोंना थाखो 2, थाखो 3, थाखो 4आव गोबां गिदिर मानसिनि जिउ खौरां फरायनाय दंमोन। जेरै रबीन्द्रनाथ टेगर, लक्ष्मीनाथ बेजबरुवा बा नेपलियन बनापार्ट, बिसोरनि लाइफ स्ट'रिखौ खौरांखौ क्लास 2, 3फोरावनो आं फरायनानै मोनदोंमोन। दा बिसोर गिदिर मानसियाबोथ' गासिबो इंलिस मिडियामाव फरायाखै। बिसोरबो गावबागावनो बिमानि रावजोंनो फरायनानै देरनाय, फरायनानै गिदिर मानसि जानाय। दा बिसोरबो गावनि बिमानि रावजों रिजनेल मिडियामावनो फरायनानै गिदिर मानसि जानो हादोंबा, आंबोथ' बर' मिडियामजों फरायनानैनो पास जालांनो हागोन, बेबायदि मोनसे आंहा साननाय आरो फोथायनाय दंमोन आरो बेल' नङा, दस्राया मोनाबाबो आं हले साख्रिखौ मोनथारगोन, बेबायदि मोनसे आंहा बिसास दंमोन। मानो होनब्ला आङो क्लास 2निफ्रायनो 1, 2 टिल क्लास 10सिम रल नाम्बार 1, 1 जाबाय थायोमोन। दस्राया मोनाबाबो आं मोनथारनांगौ, बे मोनसे फोथायनाय दंमोन आरो माने स्ट्रं बिलिफ, स्ट्रं डिटारमिनेसन दंमोन। दा बेबायदिनो आं फरायनानै, इंलिसआथ' मोनसे रावसो, बेखौ उनावहायबाबो आं सोलोंनो हागोन मोनसे साननाय दंमोन आरो बेल' नङा, जोंनि समाव जोङो इंलिसखौ क्लास 5निफ्रायसो मोनदों।